साननाया नैबे आं मोननाय बुस्थुखौ आं दा नोंसोरखौनो लिंहरनाय जादों। इसोरफ्रा होनदों आरो दैयाव सोमनानै हो हर फिसा फिसौ खांनो बानो बिदि होनदों आरो दा बिदि होननायखाय आङो दा नोंसोरखौ लिंहरनाय जादों। मोननाया बारियाव मोनदों आरो बारियाव मोनदों आफा शिबनियाव बेखौ फिसालासो मोननाय जादों आरो दर गेवनायाव हायावनो दंमोन, हायाव आराम दंमोन आरो। ओमफ्राय दाना फिसाला लिंहरबाय, आयै आं माबा मोनदों नै, मा बुस्थुथाय होननानै खिन्थाबाय आरो। खिन्थाबाय नालाय आंहाबो नंबाय, मा मोननाय जाखो, मा बुस्थु बेलाय होननानै बुंबाय आङो। बिदि होनबाय नालाय लाबोनानै देखायफैबाय। दाना लाबोनाय लोगो लोगो होनाय लोगो लोगो आंनाव देहेनाव गाखोबाय आरो देहेनाव गाखोबाय, आफा शिबा गाखोबाय नालाय दोन दादां ना बेदर जानानै दादां बे जों होनायसो होनबाय आरो। बिदि होनबाय नालाय दे होनबालाय थोरसि गुबियाव आराम लानानै दोनहैबाय आं न' सिङाव। होमबा न' सिङाव दोनहैबा बियो जानाय लोंनायथ' दांनाय जाबाय, जाला लोंला हरनि समाव फोथारनायबो जायासैना, आवगोलाव रायजोनि फुजा होनाय हाब्ला हुब्ला जाबाय। ओमफ्राय बेहाय थस जोंनाय बे ब्लाव ब्लाव जोङा होमबा खोमोरलाय जोंलाय बेबायदि जानानै होबाय आरो न' सिङाव इसिङाव दोननायाव ब्लाव ब्लाव जोंबाय थाबाय थुब्लाव थुब्लावनो। ओमफ्राय हाब उन्दुरो मा रोमै जादों आरो मा बुस्थु बेलाय होननानै नायबा बेसो आरो। ओमफ्राय बे माबाबा देहायाव गाखोबाय, देहायाव गाखोनानै आंखौ मानो आलाय सिलाय दोनखो, आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो, आंखौ गोथार खालाम गोथार खालाम, आंनो अर लोखि लाबो होनबाय आरो। गाइखेर लुबैदोंमोन, गाइखेराव दोननांगौमोन, गाइखेराव दोननानै आंथ' दोननो रोङासै बिनायखौ, जेबो गैया गाइखेरथ' अबाय मोनफ्लामनो। दाना नांगौबा थाथोंसै जेला फोथारो होनबा आं बे बुस्थुखौ गाइखेराव दोननोसै होनबाय आरो। दाना गाबख'नानै लाबाय आं, गाबख'नानै लानायाव आरो देहेनाव सिखारबावबाय। देहेनाव सिखारनानै होनबाय फिसा फिसौ खांनो बानो नोंनो होदों, नों अनेक बोसोर जाबाय, 4 बोसोर जाबाय नोङो खेराइ खुंनाया, आरो नायबोबाय, नायै नायै नोङो फिसा फिसौ फोसाबोबाय खांबोबाय बाबोबाय, नोंनो जों दिनै रेहाय होदों जाबाय आरो, रेहाय होदों होनबाय इसोरा होनबाय आरो। दाना बिदि होननायाव हौवानो होग्रोनाय जादों आङो, आंनि बोरायनो होग्रोनाय जादों। बे बिराद गोबाव जाबाय, बियो गैयाबाबो 10-15 बोसोर जाबाय बियो बेमार जानाया। बेमार जानायाव बियो गुजुबाय थायो, उन्दुनो हाया। ओमफ्राय बेहाय होबाय आङो दा आदसा नोङो बे मुलिखौ लोंनाय नाय, खनसेल' लोंदों, खनसेल' उनाव आन्दाज मोनबाय गुजुवासै, बेलथायनो हाया आगदाथिं, बेखौबो बेलथायनो हाबाय। दाना बे आनजाद लाबाय आरो, ओमफ्राय बेजों आनजाद मोनबाय, जुफिबाय, मोजां जाबाय। बै माबानि हाथिदुरानि बेबो लांदों आरो, बेबो लांनायाव बेहाबो खिन्थाफैबाय बिराद मोजां मुलि बियो, नों बेजोंनो फिसा फिसौ खांनो हागोन, रावनोबो दाखिन्थासै आं सिनायखाबाय होनबाय आरो बेहा हाथिदुराना। ओमफ्राय दाना लांदों, बेनाबो आथिं सानाय, उन्दुनो हायामोन, बिखा दोरफो दोरफो मोनोमोन, बेजों हामबाय आरो, हामबाय। दाना बिदि होनबाय नालाय दे बिदिबा आंबो माबाफोरखौ लिंहरनोसै, आङो आंबो हरनोसै जाबाय आं बिदि सानबाय आरो गोसोआव आङो। दाना आफामोनहा होनजोब्बाय हर फिसा फिसौ खांनोबानो हरजोब, बेजों खांजोबनो हागोन, गोदोना बेमारा बेजोंनो गागोन बिदि होनबाय आरो। होनबाय नालाय दे आंबो लिंहरगोन, दा मुलिया मोनजोबगोन आंनाव, टाइफडनि मोनगोन, सुगार मोनगोन, टंसिल मोनगोन, हाफानि मोनगोन, आरो बेजों लोगोसे पेरालाइसिसनि मोनजोबगोन, जा दङ आंनि आखाइजों बानायनाय मुलि गोथां आरो बेखौ आं गासिबो मोनजोबगोन, टिभिनिबाबो मोनजोबगोन, बेखौ गासिबो इसोरफ्रानो होजोबनाय नालाय आं बेखौ हरनो हागोन आरो। ओमफ्राय आंनो नांगौ बेहाय गय जरा फाथै जरा नांगोन, थाव गुबै नांगोन, गाइखेर नांगोन आरो बेखौ नांगोन आंनो, सोरबाफोर फैयोबा आरो बेखौ लांफैयोबा। माब्ला माब्ला हरनाय जागोन? बेखौ हरनाया सुनिबार, मंगलबार, बिस्थिबार, अमाबैसाल'बार, रुबारावबो हरगोन, समबारावबो हरगोन बेबायदि थिनदों आरो। अमाबैसायाव बिदि दान सोरां गासा होनो मोना, आफामोनखौ स्रां खालामनो मोना, दा बेहाय दाहर होनदों आरो। बिस्थिबारावथ' लोखि बारायसो, बावथ' सानसेखौ हरनो मोना, बेयाव दाहर होनदों आरो बेबायदि होनदों। बाव फैनो थाखाय माबोरै फैनांगोन? लामाया नैबे आवजारजोंनो, आवजारानो फुरानानि हाथाय जानाय, सुकुर हाथाय जानाय बे सेरावनो आरो बेहाय दैसंगुरि गामिया। हाइवेनिफ्राय बोरै फैनांगोन ओरै सामथाइबारिनिफ्राय? सामथाइबारिनिफ्राय साजों दावखोनांगोन, माजों रुनिखाथाजायानो जाहैबाय, रुनिखाथा थिनालि आवजार बेबायदि आरो। नाथाय दिनैनि दिनाव बिदि माबाफोरखौ गोबां खोमसि फोथायनाय होननानै बुङो, मा बुंनो सानो? फोथायखाया। मानसिफ्राथ' फोथाया दा आंनि बोरायानो प्रमान मोनखाबाय आरो दस्रायाबो प्रमान मोनबाय, आं बिनि थाखायसो आं दा हगारनाय जादों आरो, खांनो बानो थाखाय आं हगारनाय जादों। आनजाद लानो हागोन, सोरबा सासेयाबो लांनानै आनजाद लानो हागोन, नंगौना नङा, गागोना गाया बेफोरबायदि आरो। फैनानै नोंथांमोननो थाखा फैसा होनायनि ना गोसोबायदि होलां? गोसोबायदि दाबि दावा गैया, दाबि दावा गैया। आं लागोन मुलिनि दामखौ एसे लागोन आं, पेरालाइसिसनि, सुगारनि, टंसिलनि बेखौ लागोन, होमबाबो आं बे आइ आफा होनायनि मुलिनि दामखौ आं बिया आरो, गावसोर जेसेबांखि होआ दया धर्म बिदि।